हामबाय ससियेल मिडियायाव जोंनि जे पासुगा सेंट्रल माहासिटिनि जे 12 घंटा बन्द डिमांड खायमानि आ डिमांड त्रिपुरा पुलिस बरक जोंनो 12 घंटा बन्द खालायरनि सलिया जों दिनै 6टानिसिमनि 12टा अब्दि खालायखा 12टानिफ्रायनो बरक जोंना एरेस्ट खालायखायखा आबोनि बागै जों आबोनो जों जे एरेस्ट खालायजामोन मानिया जों नांखांखिनो दैबो बुसखाङो एबा कटराव खालामनाय दै सारा त्रिपुरायावनो अमाय खालायै एरेस्ट खालायजाखांबायो हायनि बागै जे बुथारजानाय आबरनि बिरुद्धे जों जे आन्दोलन खायमानि आबरनो बेआइनिखौ जे बुथारनाय बरकनो बरक बोसोर जरातैबो पानिशमेन्ट नाय बरक बोसोर जरातैबो खालायनाय बोसोर जरातैबो बरकनि जे आइननि अब खालायनाय बनत जों सायमानलिया आबनि बिरुद्धे जों बनो दैबो साजा शास्ति नावानि बागै बनि चिर जीवन लाइफ शेष नाय जाख्लायनाय चिर जीवन बनि जेल माथानाथों एबा खेबा बनो आबोते हाय खालायाखै जों बनो नायो दिनै फासि नायो जे सुकान्त दास जेथिनि माग हासिनबाय बे खरचा किरण कुमार जमातियानो जेबाबो गुल्ली खालायै बुथारो आबोनो जों मानिया नायथबजाया बेलायखौनो सेनांगौ खिन्थु बर' खायसेया दिनै गोबां माने त्रिपुरा हास्टेबो दिनै हावो जों गथ'थै बुथारजाखौ बोहै बुसातैनाय बाजार हाजार थांनाय मानिया बोहै बुसातैनाय बुहाव फानतैनाय जों नांमानि जागायाव थांनाय मानिया अबथै हाय खालायजाबाय दङ जे बांलादेशनि इलिगेल माइग्रेन्ट थागिनाय अरचिनि त्रिपुरा हावो बर' सासन खालाय दंमोन बागै जों दिनै अमहाय खालायजाबाय दङ हानि बागै आं गथ'नो ताकि बुथारनो आं मेसेज हरनानै मुजोबो अबहाय जों जग्गानिखे दिनै तमाना दिनै नांगौ NRC खालायनो नांगौ दिनै इलिगेल माइग्रेन्ट खायसे खायसे दिटे जिल्ला दिटे खालायनाय बर'नो अरमेराव थागेनो जोंनि बिथिङावनाय आबोदि जों बांसालि या बांलादेश याखिनि जों मुखावनाय हानि बागैनो सुदु जों राजनीतिनो पलिटिकेल तर्जालै दङबायनिया दिनै दफा बाहायगे जों यावबो मोननाय बाहायगे सेफ सिकिउरिटि दिना जों बाहायगे मेजरिटि आबोदि ताखौ बुखुरनो आंखयो गतनो वानसक सिबि खायहियो जों दिनै कंकर्साथ खालायै गोबां जागाखौ सालाय फैयो न' फायखायनो दिनै कोनो मुखियाफोर मोसा सालायनो करे फायखायखो बांलादेशनि गान्देखौ जाबनानै जों हिमलाबो ओके जों बाहाय खालायै बर'नि बिरुद्धे कक्सानाय जे बांलादेशनि गान्देखौ जाग्रतै जों दिनै बनो जों हामले सामनाय दे सामाया फियाबा दिनै राजनीतिनि बिसिंखौ पलिटिकेलनि बिसिंखौ जे बांलादेशनिफ्रायनो बे गान्देखौ जाग्रनानै जाय बर'नो नारगानि बागै गोबांनो बेबस्था खालामै दङ पलिटिकेलनि बिसिंखौ जों गाहाम खालायसिबो खिन्थु दिनै अर त्रिपुरा राज्य खायसेया दिनै पिके मेडाम बिटिआर मेडिसिनखौ ज' दिनै दिल्लीयावबो खरां हिसाबै दङ जे अर मार्डार केस रेप केस खालायजाक माने दिनै मार्का सिंह जमातिया दिनै किरण कुमार जमातिया बरफ बुथारजाक मानोबो बरफ हिउमेन राइट्स कमिसननि खानियाव बरफ साखालायनाय जन्तर मन्तराव थांजाक ओंखायनो NRCनि बागैबो बे डिमान्ड खालाय दङ दाबि अरनि इलिगेल माइग्रेन्ट डिटेक्ट डिलेट डिपुट खालायहैनाय ओंखायनो दाखौ बुहुमफोराव वानसके जों अमतै हाय खालायनाय दिनै आसो सातक जाबाय दङ दिनै जों एक सालसानि बागै जों जे बन दाखक माने आबोनो पर्यटकफोराव दिनै मानिया ओंखायनो आबोनि बागैनो जे आंताब सानामुसोबो जों अमायगे जेहेतु माने जाया जों दिनै 12 घन्टा खालायनो जालिया जों दिनै 6 घन्टा खालायनो जागो बै बुसखाङो जों
हायनो हाय जों अलरेडि सकाल फानो खालामै मानो अ सबानो हामबाय नावजो अकुनो जों सयता रबि आदा काव करलाके नो सन्दी बस फानो बिजा कस तंतै फतो जो जों नय Hey,